गिबियावनो अननाय सिबिनायखौ नोंथां फिन जासिहरबाय लोगोफोर। दिनै आं कानकाटायाव थांनो नागिरदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, स्किप खालामालासिनो। लोगोफोर थांगासिनो दं आं दा कानकाटायाव दिनै। नोंथांमोनखौ भिडिअ नायबाय थाबानो जाबाय, भिडिअखौ जोबजासिम। आं मा खालामो मा खालामा आं बुंखादोंमोन मोनसे भिडिअआव, नेक्स्ट भिडिअआव बुंखादोंमोन नोंथांमोनखौ आं अपारेटर मावो होननानै। आं फैदों आरोना दाबसे जायगायाव, दादिया लेंहरनायखाय आं दिनै थांनो ओंखारदों आरो कानकाटायाव। लोगोफोर नायलांबाय थादो। लकेसन नायदों लोगोफोर। अबे कानकाटायालाय? Ini berani ini. Kira. Tani le ni dikene, ni bija kya kena nama. Thode. Tahu sana lagan sih juga. Bisa yang coba kan? Itu sih kan. How different. Coba lagi pada nih 200 nih. Nice. Nैबे डिलारनिफ्राय लादोंमोन आं नै
बे स्कुटिखौ आं इयाव सोंनि गुड मर्निं दादा लोगोफोर नै आं नैबे डिलारनिफ्राय लादोंमोन आं तारमाने এটা কথা হ'ল কি কৈছিলে আৰ্টছটো আহিলে আৰ্টছটো অহা নাই না কেতিয়া আহিব আহিব মানে ফোন কৰিম মই অঁ ঠিক আছে ক'ত যায় ভালে আছে এইখিনি যাম মই কাম আছে বাৰু কানকাটা গৈ আহিম लोगोफोर नैबेनिफ्राय लादोंमोन आं नैबे डिलारनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन आं जाय लायो जाय लानो गोसो नै दा बरिया जाना दं डिलाराव এটা সব নিউ মডেল আইছে না लोगोफोर जायफोर लांफैनो गोसो नैबे डिलाराव लांफैबानो जाबाय ना नैबे डिलारानो খুঁজো এইখিনি গৈ আহিম गावबाय ए मोनफैयाखै फैबा फन हरगोन दे